बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 20 मे 2025 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि, नखराव गोदान गथ' जोनोम जागोन, गोसोआव गोजोननाय मोनगोन, रंजाखुसिनि सान। वृष राशि, साख्रि जाफुंसारनायनि रादाब मोनगोन, बिमाखौ गोजोन खुसि आरो रंजाखांहोनो हागोन, साना गाहामैनो बारलांगोन। मिथुन राशि, सोरजोंबाफोर थगायजानो हागौ, रां बाहायनाय समाव सांग्रां जानांगोन, गाज्रि सान। कर्कट राशि, गिदिर निदान खैफोद जानो हागौ, गुबुननियाव रां दाहार लानांनो हागौ, सांग्राङै सोलिनांगोन। सिंह राशि, समाज आरो हारिनि हाबा मावनो गिदिर बिबान मोनगोन, बयनिबो अनसायनाय आरो थुलुंगाखांनाय मोनगोन, गोजोननि सान। कन्या राशि, बेराम आजारनिफ्राय बारग'नो हागोन, गोग्गो देहा मोनफिननो हागोन, गोसोखौ गोजोननाय मोनगोन। तुला राशि, गावनि अहंकार आखुनि थाखाय गोसोआव दुखु मोननांनो हागौ, सांग्राङै सोलिनाया गोनां। वृश्चिक राशि, नखराव दावराव दावसि जानो हागौ, जाब्लाबो लोंब्लाबो गोजोननाय नङा, साना गाज्रियै बारलांगोन। धनु राशि, फंबायनि आनजादाव उथ्रिसारनो हानाय रादाब मोनगोन, गोसोआव गोजोननाय मोनगोन, रंजाखुसिनि सान। मकर राशि, मेगनाव जेंना नुजाथिनो हागौ, बायजोआव ओंखारोब्ला सांग्राङै सोलिनांगोन, गाज्रि सान। कुम्भ राशि, गोसोआव बुजिनाय आरो साननो हानाय गोहोआ बांगोन, नखर आरो समाजनि सुबुंफोरजों अनज्लायनानै गोरोबनानै थानो हागोन। मीन राशि, गावनि गोरोन्थि हाबा मावनायनि थाखाय साजा मोननांगोन, गोसोआव दुखु दाहा सहायनांगोन, सांग्राङै सोलिनाया गोनां। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों। कम्पिउटार कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। कम्पिउटार कर्सनि थाखाय बेसेन नाङा जासे मुं थिसननायनि खाबुखौ लानानै फैदों क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना। बयखौबो बेहाय क'क्राझार सिङाव थानाय खोदोमथला फ्लाइं रुट इनस्टिट्यूटआ हस्पिटेलिटी मेनेजमेन्ट आरो एभिएशननि अनगायै कम्पिउटार कर्सखौबो लन्च खालामनाय जादों गोदान। बेहाय दा फ्रि एडमिशन सोलिगासिनो दङ, जेरै जोङो जाभा स्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रग्रामिं बेखौ गासिखौबो होनाय जागोन। जायफोर केन्डिडेटफोरा गोसो दङ बेहाय माने थाबैनो रेजिस्ट्रेशन खालामनो हागोन, एडमिशन फ्रि सोलिगासिनो दं। एभिएशन आरो हस्पिटेलिटी मेनेजमेन्टनि फोरोंथाय होबोबाय थानायजों लोगोसेनो देग्लायनिफ्राय लानानै फैबावदों क'क्राझारनि MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना कम्पिउटारनि कर्स। आखा-फाखा रोंग'सार फोरोंगिरि आरो मोजां खाबु थानाय बे फसंथानाव PGDCA, DCA, CCA, जाभा स्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रग्रामिं, इलास्ट्रेटर, स्टेन'ग्राफि विथ टाइपिं बायदि बायदि कम्पिउटार कर्सफोरनि फोरोंथायखौ नोंथांमोननो होनो थाखाय बे समाव नेनानै दङ क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना। गोदानै जागायनो लानाय कम्पिउटार कर्सनि थाखाय बे समाव MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव गिबि खेबनि थाखाय मुं थिसनगिरिफोरा बेसेन होनाङालासे मुं थिसननायनि खाबुखौ मोननो हागोन। थारैनो नोंथाङाबो कम्पिउटारनि गियान सोलोंनो गोसो दङ नामा? जुदि गोसो दङ अब्ला गोबाव खालामाजासे क'क्राझारनि MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव सुलाद लानो थाखाय नोंथाङा 9394 796813 एबा 8099554765 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामदो।